हेलो लोगोफोर नै आङो मोनसे जायगायाव थांनो देलायलायबाय आरोना ओंखारलायबाय देलायनांगौ बाखि दंबावो बेखौ देलायनानै लाग्रोसै आरो हेलो लोगोफोर नै जा बेरायनो ओंखारलायबाय बिजावजालि पार्टिफोर नै आब' इले साइसआनो गैखाया साइस गैया जायोना बेरायनोसै नै जा थफ्ला गोनांजोब थफ्ला गोनांजोब थांसैलाय ओंखारलांसैलाय आयु रेजेबनो आब'आ गामिनि बिजावजालि सासेया प्रेगनेन्सि नालाय ओमफ्राय 7 मासनि गावनि बिमा बिफामोनहा ओंखाम दौफैनाय नियम दं नामा ओंखायनो बेयाव लेंहरदों नालाय थांनोसै आरोना मा होनदों गद बाराय ए गद बाराय होनोनो आंथ' खुनु बेला बिदियाव थांफेरनोबो मोनाखै मोनथिफेराबो दिनैसो फार्स्ट नुजाहैगोन औ मालायफोरनिखौसो मबाइलावसो नुयोमोन जोंबो दिनै फार्स्ट टाइम नुहैसिगोन आंहाबो बन थिखांदों गारियाव बन खेव खेवथार बेहा जायगासिनो माबा जादों कबिया लालुआ थांफानो नागिरदों फैफागासिनो लालुआ मानसिफोरजों थांफानो नागिरबाय बिबोनां सेंग्राफ्रा आयौ थफ्ला बानायनायखौ बोरैबा ओंखारोहाय ओइ नाव होनदोंला जा बेरायनोसै ना आयंनाव थांसै आयंनाव नाहरलाय आबा नाहरलाय नोंखौ नुहरदों ओइनो नाहरथारा मोनहैथारनोसै थाबाय फैथारबाय जोङो साथामजों आलासियासो सफैगुलायबाय दां हनै गारिया गारि दंफैसैथ' ओइनो आलासि सफैबाय हनै जोंहा लेट जाबाय फैनाय नैबे न'आवनो आरोना जों फैनाया आलासिफ्रा सफैबाय नै गारिया सिगां दोनबावदो आलासिफ्रा सफैबाय नै खामानि मावलायलायबावबायसो मालाय हनै गावसोरनो संजोब्बाय ए नै बिथिं मावगासिनो हनै जोंहा दासो सफैदों ini malah bisa गेलेगासिनो फैसा लाबोनाय मेथाइ मोनजानोसै आलासिफोर लाबोनाय मेथाइ আচ্ছা मोनसे खमला आंबो लोङा आंबो साहाखौ लोंला दे लोंला बेनोल' होदो ओंखाम जाखांनानै बावाखै साहाखाबोना आयो खोख्लैबायसो लादु लादु जादो आमदे लारु जानोसै सेसा गथ'फ्रा नेपालि नै बियो नैबे दख'ना गोथां गाननायाना बियो मादै आरोना बे जायनाखि गद बाराय बानायदों बेनि बिमा आरो जारलाथार बेजों बेहा मोनबाय
Má khai. Khai nè. Này बेनोमोन आरोना आब'आ नै प्रेगनेन्सि आब'। नै आरो आलासिफोरा थांसिगोन आरोना आं जानाय लोंनाय भिडिअ'आव मोजां लानो हायासै मानोबा खामानि मावनायजों बेस्थ' जाबाय आरोना लोगोफोर दायो थांबाय नै आलासिया आं बेयावनो फोजोबबाय भिडिअ'खौ।